मेडाम नै साहाया जाबायमोन। जाबाय? औ मेडाम जाबाय। रिख'नि फैदो साहाया जाबायनो। रिया फैदो। फैदो फैदो होमबा। दाबा रेस्टुरेन्टफ्राव दाना जि साइसा सेंग्राफोर थायोहाय ना। हेन्डसाम सेंग्राफ्रा अलसिया जायोनोहाय, बिनिखायनो बिदि खामानि मावनाङो। आंथ' बिदि अलसिया हौवाखौ दा मोनथारदोंहाय इसोर। ओइ सेंग्रा ओरै फैथ'लाय। बाहायनांगौहाय बे सेंग्राखौ बायदिसिना थिनबाय थानि। मामोन मेडाम? दै बथल 3 लाबो, ओमफ्राय भेज पक'राखौ प्लेट 3 बानायनानै लाबो। ओमफ्राय नै पिज्जा दंना गैया? बेथ' गैया मेडाम। छी जेबो जाग्राखौनो बिबाबो मोनलायै, माबायदि रेस्टुरेन्ट बेलाय? पिज्जाखौनो बुजियोना बुजियाथाय? नों लेखा फरायनाय नंगौना नङा? बुजियो मेडाम, खिन्थु जोंनाव गैया। र' आं दैजों पक'राजों लानानै फैनि। दै बथला? बिराद गोथाव ना? औ। आयौ सरि मेडाम। मा खल जाखो बेलाय? बेलाय नुबायना माबायदि बेनि आखला? मानसिखौनो दहायनिफ्रायनो थाल मोनखादोंमोन आं दहाय पिज्जा सोंबा मेगन खनाजों नायलायथारदों। मेडाम सरि, आंनिनो गोरोन्थि जाबाय। आं सुथुनानै गोलैफ्लांबाय। नों सुथुनानै गोलैदेराखै दे, नों गोसो जानानैसो गोलैदेरदों। दा मा खालामनांगौ नोंखौ जों? आच्छा नोंसोरो एक्सिडेन्ट होननाय सोदोबखौ बुजिया नामा? आं गोसो जानानै गोलैदों नामा? बे अन्थाइबारिखौ नुवाखै? अन्थाइयाव सुथुनानैसो गोलैदों। आइ मा गोराहाय नोङो? गुरै रावजों रिकुवेस्ट खालामनो हाया नोङो? आंथ' बुंखाबायना नोंसोरखौ एक्सिडेन्टसो होननानै। ओइ मोजाङै बुंहाय, नों जोंजों जिद लागासिनो दङ। हिन्जावफोरनि मोदोमाव हौवाफ्रा मोदोम फोनांब्ला मा साजा मोनो मिथिया नामा नों? रिख'नि फारसे आखाइजों होहरबावदोहाय, आंथ' नायनो साखाला। हाब आं नोंसिनि मा दाय मावदों? आं नोंसोरजों सोरबा जानो? आं बुंखाबायना एक्सिडेन्टसो होननानै। एक्सिडेन्टनि मुङाव बेबायदि खाबु लाग्रा मेरला लोगो मोनबोबाय जोङो। थिक नोंबो बेबायदिनो। आच्छा दे, गोरोन्थियाव नोंसोरबो आंनाव सौदावनानै आंनाव गोलैबाय। अब्ला नोंसोरखौ मा खालामनांगौ? जोंलाय बेबायदि गोलैलाबायग्रा नंखायाबो। नोंखौथ' जों दहायनो हमनो हाखादों। चान्स लाखाथारदोंमोन नोङो। मा नोंहा सौदुब लानानै आंजों गोलैदेरनो टारगेट दंखायोमोन नामा? बेबायदि आखुनि थाखायनो बेफोरबायदि दाबाफ्राव रेस्टुरेन्टफ्राव खामानि मावनो थाफैनांदों नोङो। बाय सिन्थानो नोंसिनि साननाया उल्था जोब। एक्सिडेन्ट होननाय बुस्थुखौनो बुजियाबालाय नोंसोरजों रायलायनानै माथो मुलाम्फाबाव? ओंखारलां नोंसोर। आयौ गावहासो जि दादागिरि बाव। मालाय सिख्लानि मोदोमाव मोदोम फोनांनानै। औ आं मोदोम फोनांदों। नै दामबावबाय आङो। मा खालामदों नोंसोरलाय? मा खालामदों? जों हिन्जाव जाथिफोरखौ फारफ्रोमबो बिथिङावनो नाख्रेबनो बा गोरलै खालामनो दासान्दै। बेबायदि होननानै जों हौवा माहारिखौबो एटाक खालामनो दानाजा। माबाजोंसो गावखौ एटाक खालामदोंलायनो? गावहा जोंखौ जारौ बिउटिफुल नुनानै
सिथाबनो लुबैयाखै बे थु ला सिं सिं गावसोरखौनो बबेनि बिउटिफुल जारु होननानै लालाबायखो रेलगारियाव गान रोजाब थाइसे थाइनै रां बिग्रासो नोंसिनिफ्राय साबसिन नों जोंखौ बिदि बुंबाय दा र' नोंनि मालिकाल' फैग्रोथों नोंखौ बे रेस्टुरेन्टनिफ्राय होखारहोनो हायाबा जोंबो मानसि नङा नोंसिनि बिमा बिफा लुना होफैनाय रेस्टुरेन्टखाय बियो आंखौ होखारनो नायगोन दा आदा नोंना ना बे खामानि मावग्राया जि गाज्रिखा मा मावदों दै होफ्लाफैनानै सौदुफ्लानानैहाय आंखौ ओरै गोबानो सेस्था खालामनायानो बेखौ एसे बुंनायखौनो जोंजोंसो जे बुलायनो सेस्था खालामनायानो ओ सुबुंसार ओजों फैलाय मामोन आदा बिसोरजों मा जाया नोंलाय बिसोरजों नुवाखै आदा बे बारा मोजां नङाथ' मानसिया जों बायदि समायना सिख्लाखौ नुब्ला एदावला बायग्रासो बेखौ बेनिफ्राय होखारहर आदा बेखौ बे मानसिया मोजां नङा सिनारि एदावग्रासो बियो जोंखौ बे मानसिया जि डिस्टार्ब खालामनाया र' नोङो सिङाव थांथ'लाय थां जाम्बा मा खामानि मावो नोंलाय थां आदा मानसिया बारा थिग नङाथ' बियो बेखौ दोनै मानि नोंहासो लस जानाय सिस्टारमोन आङो बिनि जानानै नोंसिनाव निमाहा बिबाय थारमाने मानसिया गोदान नालाय मानसिखौ माबोरै वेलकाम खालामनांगौ बेखौ बारा मिन्थिया नों फैनायखायसो आदा नङाबाथ' जों बेखौ दोखो बुनानैसो गालांनो नागिरदोंमोन सरि दे निमाहा होब्लानो जाबाय नोंसोरो मा जादोंमोन माबा जाबावबा जाबावदो नोंसोर फैसा होनांला दे आं दंसै आं अर्डार हैनि दे जिरायहैथां आं खिथाना फैनि दे जिरायहैथां येस आदा बे दाया आंनि नङा आं मिथिखाबाय थांनानै खेबसे बिसिनाव सरि बुंहै हो आरो मा जाहै जालांथों बिसिनाव खेबसे सोंहैबाव थां खेबसे सोंहैथां आइदि आंखौ मानो सोबाखै नों सुबुंसार मा खालामनाय जाखो बेलाय नायलाय आदा नोंना मावग्राया मासिबां गाज्रि हिन्जाव मानसिखौनो सोबाबाय आदा बेखौ दानो बेनिफ्राय होखारहर सुबुंसार मा जाम्बा खालामखो नोंलाय आं नोंसोरखौ सोबायाखैथ' आरो नोंसोरबो दहाय आंखौ सोबायाखै माने समान भुलखौ नोंसोर आंखौल' हमदोंमोन दालाय नोंसोर मा खालामफ्लांखो थारमाने आदा बाथ्राया ओरैबायदि जादों आं दहाय दै होफैनायाव अन्थायाव सुखथुनानै बिनि मोदोमाव गोलैदेरदों माने एक्सिडेन्ट जादों आं बिसोरनाव निमाहाबो बिबाय नाथाय बिसोर आंखौ सोङा हौवा सोबादों आं गोबां बारबो निमाहा बिबाय नाथाय बिसोर जानला मोनलासो बुंबाय थायो आंहालायनो गाज्रि समायना रमायना सिख्लाफोर नुयोब्ला आंहालायनो एदावलाबायो आं सौदावग्रोमोना बियो आंखौ सोबाबाय आरो बियो आं सौदावग्रोमोना आं बेखौ सोबाबाय आंलाय रंजानायाव नुस्लाबासो सौग्रावफ्लांदों दा नोंनाथ' गोसो जानानै गोग्लैदेरथारनायसो दहय मानि सेंग्राफोरनिबा मानि हौवाफोरनिबा सौथुनानै गोलैब्लाबो गोसो जाना गोलैदेरनाय नोंसोर हिनजावफोरनाबा जेबो दाय आं गैया नोंना आखलानो गाज्रिखाब्ला जोंनि महर मोखां फिगारफोरखौ नुनानैसो गोलैदेरनो गोसो जानानै गोलैदेरखानायानो होनबालाय नोंनाबो आखला गाज्रि आंखौ बेजों फैगोन होननानै मिथिखानानै गोबानो लुबैनानै गोलैफ्लानानैलाय नै आंना आखला गाज्रि नङाहाय नोंनि बायदि आंनाबो गाज्रि नङा नों गोसो जानानै सौग्रावखाथारनाय नोंबो र' ओइ सुबुंसार र' थारमाने नोंसिनिबो दाय गैया बे फंबायनिबो दाय गैया माने बे फंबाया फैनानै गोरोन्थियाव अन्थायाव सुथुनानै बे सिस्टारनाव गोलैफ्लांबाय माने एक्सिडेन्ट जाबाय थिग बिदिनो नोंबो खुसिजों रंजानायावनो उनाव नाया हसिया बे फंबाय फैबाय थानायाव सौदावफ्लांबाय थिग बेबो एक्सिडेन्ट थारमाने एक्सिडेन्ट सोदोबखौ ना एसे बुजिलायनो रोंनांगौ सिस्टार बुहुला बयहाबो जायो
हिन्जाव हौवा सेंग्रा सिख्ला उन्दै गेदेरनि जेबो फाराग थाया बेखायनो माबा मोनसे एक्सिडेन्ट जाग्रोमोना एसे सानै हयैसो खामानिखौ मावनांगौ लगे लगे नों फिननाय होयोब्ला देरसिन गोरोन्थि जायो दा नै फंबायखौ नोंसोर लगे लगे बे सिस्टारनाव सौदावनायाव सोबाबाय दा नोंबो लगे लगे बेजों सौदावनायाव सोबाफिनजाबाय जाहाथे बेफोरबायदि जाया बेनिखायनो गोरोन्थिखौ जों बयबो मावफ्लाङो हिसाबै गोरोन्थिखौहाय निमाहा होलायनांगौ बुजिबाय दा खायफा खायफा सेंग्राफ्रा बेबायदिनो चान्स लालाबायग्रा दं नालाय आदा ओंखायनो जोंहाबो सानलायलांबाय सरि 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 गाज्रि दा मोनसे दे सिस्टारमोन दे सुबुंसार थांबाय जाखोन्दाखौ लानानै थांनानै सिस्टारमोननो माबा मोनसे जाग्रा लानानै फैबावदो जिरायदो थां नोंसोर